बोसोन बिजाब 19 बाला 18 सिरिखौहाय नायनि बोसोन बिजाब 19 बाला 18 सिरि आङो फरायनि सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो नोङो फोरोङाब्ला गावखौ नस्थ' खालामनानै लानाय जागोन बेनिफ्राय मोनसे फरायबावनि बोसोन बिजाब 22 बाला 6 सिरिखौ 22 बाला 6 सिरि माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफैगोन जोंनि नैबे गोथां बाइबलनिफ्राय जि बोसोन होदों बे बोसोनखौ जोङो खोनाबाय जे सेथियावहाय जोङो खोनाबाय जाबाय सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो जि समावहाय गथ'फ्रा सोलोंनो हानाय जाबाय एसे बुजिबाय बेनिफ्रायनो जोङो सुरु खालामनानै गथ'फोरखौ जि फोरोंनो गोनां जोङो बेखौ फोरोंनो नांगौ नोङो फोरोङाब्ला गावखौ नस्थ' खालामनानै लानाय जागोन आरो जुदि नोङो सोलोंनो हानाय समाव गथ'फोरखौ फोरोंनाय जाया अब्ला नोङो गावखौ नस्थ' खालामनानै लागोन होननानैहाय बाइबलआ जोंखौ साबधान होदों आं गुसुङै आरज खालामो जोंनि सोरगोआव थानाय उथु गोथांनि सेराव फोरबोखौ दाननो गोसोआव फंबाय आरो बिबाजैजों मानोनाफोरखौ जों बयखौबो अनो आरो नोंनि अननायनि गेजेरजों आफा जोङो बयबो थांनानै थानो हायो नाय आफा नोङो संसाराव बेबायदिनो नोंखौ सिबिग्रा आरो नोंखौ सिबियै बयखौबो फोरबोनि समान फोरबो लाखिदों आरो जेब्ला सम सौगोन अब्ला सम सौनाय समायाव नोंनि जि खामानि मावनो गोनां आफा नोङो बे खामानिखौ फोरबो नोङो मावगोन बेनिखायनो फोरबो नोंखौ नोंनि बेबायदि गासैबो फोरबो नोंनि साजायखांनायनि थाखाय फोरबो नोंखौ हामबाय होदों आरो नैबे समायाव फोरबो नोंनि नैबे बिसासि दासनि न'खराव आफा जोङो बेबायदिनो जोङो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फोरबो जोङो ज' जानो हादों नाय आफा जों बेबायदिनो रावफोर रायनायफोरजों जोङो बेबायदिनो मेगननि नोजोरफोरजों जोङो थाबायनाय जोंनि मावनाय दांनाय गासै जोंनि बेबायदिनो सोलिनायफोरजों आफा जोङो बेबायदिनो नोंनि दाय अफाराध खालामो जोङो आगानफ्रोमबोफोरखौ नोंनि बेबायदिनो जानगाराव फोरबो जोङो थायो बेनिखायनो फोरबो नोंनियावहाय फोरबो जोङो निमाहा बिदों आरो बे समाव नोंनि बे गोथां बाइबलनिफ्राय आफा जोङो बेबायदिनो बुजिनो एबा सावरायनो रायलायनो जोङो फोरबो बुजिनो नाजादों बेनिखायनो फोरबो नोङो जों साफ्रोमबो नोङो खिथादो आरो नोङो बयनोबो फोरबो नोंनि बे बाथ्राखौ फोरोंदो जाहाथे जोङो बुजिनानै जोंनि जिबनाव जोंनि सोलिनायावहाय जोङो आवगायलांनो हायो बे आरजखौ जोंनि सासे बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबाय आमेन जोङो बाइबेलावहाय नुबोदों जे जोंनि ख्रिस्टियानावहाय गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदि बार्थडे खुंनायफ्रा सोलिबोबाय दङ सोलिबोगासिनो दंखायोमोन बेबायदिनो जायगा जायगा सोलिदों आरो जायगा जायगा बेबायदिनो गुबुन गुबुनफ्रा खालामबोआखै सोरबा खालामबोदों सोरबा खालामबोआखै बेखौहाय जोङो नुनो मोनदों दा बेनिनो मोनसे एग्जामपला जाबाय जोङो जबावहाय जोङो नुनो मोनो जबावहाय बेबायदिनो फिसाज्लाफ्रा गथ'फ्रा बेबायदिनो बार्थडेखौहाय सेलेब्रेसन खालामदोंमोन बार्थडे फोरबो खुंदोंमोन आरो बे बार्थडे पार्टि खालामनायाव फोरबो खुंनायावहाय गथ'फ्रा बेबायदिनो गोरोन्थि मावफ्लांबाय खोमा बेफोरनि थाखाय जबा गावनि गथ' गथायनि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबनायफोरखौ जोङो जबावहाय जोङो फरायोब्ला जोङो जबावहाय नुनो मोनो जबावहाय बेबायदिनो गावनि गथ'फोरा बार्थडे खुंबोनायखौहाय जोङो नुनो मोनो जारिमिन बायदि हिसाबैहाय दा बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियानावहाय गोबाङानो बेबायदि बार्थडे सेलेब्रेसनखौहाय सम आरो बोथोरफोरजों मिलायनानै आरो रांखान्थिफोरखौहाय गोरोबहोनानैहाय बेबायदिनो बार्थडे सेलेब्रेसनफोरखौ खुंनाय जायो नाथाय गोबाङानो बेबायदिनो रांखान्थि अलखदनि थाखाय
गोसो जानाय बायदि खुंफुंनो हायैनि थाखाय खुंनाय जाया। दा जोंनि ख्रिस्टानावल' नङा, गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बेबायदिनो खुङो। जेनेरेलि बे फोरबोफोरखौहाय फालिबोनाय जायो। दा बेनि बेलायावनो आङो एसे गुबुनैहाय आङो खोथाखौ बुंनो नागिरदों बाइबलनिफ्राय, जे जोङो गथ'फोरखौ सोलोंनो हानाय समायावहाय जोङो फोरोंनो नांथारगौ। बे बिसयखौसो आङो गुसुङैहाय बुंनो नागिरदों। नंगौ थारै गथ'फोरा जाबाय इसोरनि होनाय दान। इसोरा जुदि गथ'फोरखौहाय जोंनो होआब्ला जोङो गथ'फोरखौ जोङो माब्लाबाबो जोङो मोननो हाया। बेखौ बाइबलावहाय जोङो मोननो हाखाबाय एबा मिथिखाबाय। बे गथ'फोरखौहाय जोङो मोनमारनो, बे गथ'फ्रा जेब्ला देरो अब्ला बे गथ'फ्रा जेब्ला बुजिनो हानाय जायो, सोलोंनो हानाय जायो, बे समायावहाय जोङो गथ'फोरखौ सोलोंनो एबा फोरोंनो जोङो नांथारगौ। जोङो गथ'फोरखौ दाव दाव खालामो, जोङो गथ'फोरखौ अनो, नाथाय जोंनि खुगाफोरजों, जोंनि मावनाय दांनायजों, जोंनि गथ'फोरनो होफबनायजों, जाहोफबनायजों, बेफोरबायदिजोंहाय अननायफोरखौ एसे गुबुन रोखोमनि अननाय बायदि जोङो नुनो मोनो। नाथाय जायहा गथ'नि उन जिबनखौ साननानै गथ'खौहाय मोजाङै फोरोंनायनि थाखाय बेबस्था एबा सानखांथाइजों खामानिखौ ग्रोब ग्रोब मिलायहोनानैहाय मावलांनो हायो, बेबायदि बिमा बिफाखौ गियानि बिमा बिफाफोरबायदि जोङो नुहुरो। आरो बेबायदिनो गथ'फोरखौहाय लेखा गोरों जानाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन खामानिफोरावहाय एक्सपार्ट जानायफोरखौहाय जोङो नुनो मोनो। दा बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे जायनि गथ'फ्रा बेबायदिनो लेखा फरा रोंथारा आरो बेबायदिनो लेखा फरायावहाय लोब्बा होनो हायाखिसै आरो लेखा फरानि अनगायैबो गुबुन गुबुन सोलोंथाइफ्राव बाहागो लानो हायाखिसै, बेफोरनि बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौहाय मोजाङै फोरोंनो हायाखिसै। अर्थात बेफोरनि बिमा बिफाफ्रा बांद्राय गियानि नङा होननानैहाय जोङो बुङोब्ला बुंजायो आरोखि, गोरोन्थि जानाय नङा। बे रोखोमखौ जोङो नुहुरो। दा बेनिखायनो बाइबलआ जोंखौ फोरोंजोबखादों आरो जोङो बुजिजोबखागौखाय जों गाव गावनि गथ'फोरखौहाय बेबायदिनो जोङो सोलोंथाइ लेभेलाव फोरोंनांगौनि फारसे जोङो मुखुब खामानिखौ जोङो मावनो नांथारगौ। बाइबलआ जोंखौ बेबायदि फोरोंदों। दा बेवहाय जोङो नुनो मोनबाय दिनैनि सानावहाय बिथां प्रसेनजितआ गावनि सासेल' गथ', बे गथ'खौ इसोरनिफ्राय मोनदों। इसोरनिफ्राय मोनदों होननानै बियो इसोरखौ सेबा खालामदों आरो बे गथ'खौ मोननायनि थाखाय बिथाङा जोबोद खुसि जादों। आरो जोबोद खुसि जानायखाय थांनाय बोसोरावबो बिथाङा बोरमा जाहोदों। आरो देग्लायबो बिथाङा बेबायदिनो मण्डलिनि मानसिफोरखौ लिंबाय आरो आलासिफोरखौ लिंनानैहाय ज' खालामबाय गावनि न'खराव आरो इसोरखौ गाव हारसिङै हामबाय होननो आसुसु मोननानै बयखौबो लिंबाय मण्डलिनि मानसिखौ आरो बेबायदिनो इसोरखौ सेबा खालामनो थाखाय थामथिम जाबाय आरो खालामबाय। इसोरा बिथांखौ गिदिरथार बोर होगोन। दा बिथांनि अननायखौ जोङो नायोब्ला बिथाङा जेरै गावनि गथ'खौहाय बेबायदिनो अननानै बे प्रग्रामफोरखौ खालामबाय, बिथाङा निस्सय बे गथ'नि भबिसतखौ माबा मोनसे सानहरनाय दं, थांखि दङ। बे गथ'खौहाय बियो गोदाव सोराव खालामनाय नङा माब्लाबाबो। बे गथ'खौ बियो फोरोंथारगोन। बे गथ'नि सायाव बियो माबा मोनसे गिदिर थांखि सुजुदों। बे गथ'खौ गाव थांनानै थासान्दियाव बियो गुबुन लामाफोरथिं, खैफोद गोनां जायखिजाया लामाफोरथिं बियो माब्लाबाबो थांहोनाय नङा। बियो बे गथ'खौ नोजोर होफ्लायगोन, बियो बे गथ'खौ डिउटि होफ्लायगोन। सासे बिफाया बिफानि मावनो गोनां गथ'नि सायाव मा खामानि, बे दायथ' बायदि बिथाङा बे खामानिखौ मावफुंगोन होननानैहाय जोङो नुनो मोनो एबा जोङो हास्थायनो हायो एबा जोङो फोथायथि लाखिनो हायो। जिहेथु बिथांनि बेबायदिनो बे गथ'नि सायाव अननायनि तरिकाया, सिस्टेमेटिकआ एसे गुबुन होननानैहाय जोङो नुहुरो। दा बेनि गेजेरजोंहाय जों बयबो सोलोंनांगौ जे गथ'फोरखौहाय जोङो अननो नांथारगौ। बेबो मोनसे जों बयनिबो मोनसे सोलोंथाइ एबा सोलोंनो गोनां। आथिखालाव जोङो नुनो मोनो गथ'फ्रा बेखार, ओरैनोसो गथ'फ्रा गोदाव सोराव, गथ'फ्रा हुइसेल दामनानै फैयो होननाय बायदि जोङो गथ'फोरखौहाय
बेबायदि संसाराव नुनो मोनो। गथ'फोरखौ मनाफ्रावहाय खाथेनानै गारलाबायसै, गथ'फोरखौ थफ्लाफ्रावहाय सोनानै दै जिंफ्राव गारलाबायो। बेफोरबायदिया एभेलेबेल, बेफोरबायदिखौ जोङो संसारावहाय जोङो जेरावबो नुनो मोनसै। दा बेबायदि समायसाया बेफोरबायदिया संसारावल' होननानै बुङोब्ला जोङो गोरोन्थि जाबावगोन। जोंनि ख्रिस्टियान समाजफ्रावबो बेफोरबायदिया जाबाय, बेफोरबायदिया जागासिनो दङ। दिनैहाय जोंनि मण्डलियावहाय हयथ' गैया, दिनै नोंथांमोननि मण्डलियाव गैया, नोंथांमोननि गामियावहाय जायाखै, नाथाय गुबुन गामिफ्राव नोंथांमोननि नसुंसे गामिफोरावनो बेफोरबायदिया जागासिनो दङ। बेफोरबायदिया गोबां दुखुनांथाव। दा बेबायदि दुखुनांथाव जाथायनिफ्राय जोङो जानगाराव थानो नांगोन। आरो बाइबेला जेरैहाय जोंखौ बुंदों जि गथ'फोरखौ जोङो फोरोंनो नांगोन, बुजिनो हानाय समावनो जोङो गथ'फोरखौ फोरोंनो नांगोन। नाथाय फोरोङाब्ला मा जागोन होननानै बुंदों बाइबेला? फोरोङाब्ला नोङो उनदाहा खालामनांगोन, फोरोङाब्ला नोङो दुखु सैनांगोन, नों खैफोदाव गोग्लैगोन होननानै बोसोना जोंखौ बुंदों। दानिया माबायदि खैफोद बेलाय? जोङो गथ'खौ फोरोङाब्ला, गथ'आ लेखा रोङाब्ला गथ'आसो मोनजानाय नङा। गथ'आ लेखा रोङाब्ला, फरा रोङाब्ला गथ'आसो खैफोदाव गोग्लैगोन। जों बिमा बिफाहालाय बेयाव मा खैफोदनि बाथ्रा? जों बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फोरोंनानै जोंहा मा मोनदेरनाय दं? जोंहा हा हु दं, जों बेखौ जानांगोन। आरो जेब्ला जों थैहांहां जागोन अब्ला जोंनि हा हुखौ जोङो फानजोबगोन, फानजोबनानै जोङो जाजोबलांगोन। गथ'फ्रा जेरै सोलियो सोलिलांबाय, जोंनि जानांगौखौ जों जानानै थांगोन। बेबायदि सोरबा सोरबा बिमा बिफाफ्रा हयथ' सानोबो जानो हागौ। नाथाय बाइबेला गुबुन रोखोमै बुंदों जे गथ'खौ फोरोङाब्ला नोंहा बिपद जागोन होननानै। आं बे बिसयखौ गोलाव बुंलाङालासिनो आरो एगजामपोल आङो गुबुन गुबुन हानहरालासिनो जोङो जेरै मेगनाव नुयो आङो बेखौल' गुसुङै आङो बुंगोन। जे गथ'खौ फोरोङिनि थाखाय गोबां बेबायदिनो जाथायफोर जोङो जानाय नुबाय। गथ'खौ फोरोङिनि थाखायहाय बेबायदिनो बिमा बिफाफ्रा जेल खानायावहाय दिनै जोबजानांनायफोरखौबो जोङो नुयो। बिमा बिफा गथ'फोरखौ फोरोङिनि थाखाय गथ'फ्रा माबा मोनसे गिदिर दाय मावनायनि थाखाय बिफाफ्रा दिनै बानस'नांनाय, बिफाफ्रा सोरखौबा खुलुमनांनाय, बिफाफ्रा सोरनिबा सायाव गाबख'नांनाय, बिफाफ्रा बेबायदिनो दुखु दाहा सैसोनांनायफोरखौ जोङो नुनो मोनो आरोखि। बेबायदि दा बेफोरबायदि दुखुफ्रा जायनियावहाय फैबाय बिसोरसो मिथिसिगौ। नाथाय जायहा दा दुखु खालामनाङाखै गावनि गथ'नि थाखाय, बिसोरो बेखौहाय साननानै बांद्राय मिथिहरा। बेनिखायनो बाइबेला जोंखौ साबधान होग्रोखादों जे नों गथ' मोनबायब्ला नोंनि गथ'खौ नोङो सोलोंनो हानाय समाव नोङो फोरोंदो, नङाब्ला नोंहा गेदेरथार खैफोद जागोन, गेदेरथार नोङो सैसोनो गोनां जागोन। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, दिनैनि नैबे जि प्रसन्जितनि न'खरावहाय जोङो बेबायदिनो लिंहरजानाय आलासि हिसाबै जोङो बेवहाय बिथाङा जोंनो जि होयो जोङो बेफोरखौ जागोन, लोंगोन, रंजागोन, फुरथि खालामगोन, बिथांजों जोङो फुरथि खालामफागोन। बेजों लोगो लोगोनो जोंनि बाइबेला दिनैहाय जि बुंदों बेखौ आं नोंथांमोननियावहाय बुंथिबाय। जोङो बयबो बेबायदिनो बाइबेल बायदि जोङो थांनो नांगौ। दिनै बे बिसया प्रसन्जितनि थाखाय हयथ' गोनांथि गैया, नाथाय जों बयनिबो थाखाय बे बिसया गोबांथार गोनांथि। बेनिखायनो दिनै बेवहाय प्रसन्जितनि थाखाय आङो बे बिसयखौ लाबोआखै, जों बयनिबो थाखाय मण्डलियारिफोरनि थाखाय आङो बे बिसयखौ लाबोनाय जादों। दिनै प्रसन्जितआ गावनि जि फालिनो गोनां, गावनि जि मावनो गोनां बे खामानिखौ मावनायनि थाखाय प्रसन्जितआ दिनै इसोरनि देखयाव साबायस होनजानाय सासे बेक्ति हिसाबैहाय बे खामानिखौ मावदों। मानोना दिनैहाय बेबायदि जा दङ बेफोरजोंहाय दिनै बार्थडेफोरखौ खुंनाया मोजां, गथ'नि थाखाय टाइम होनाया मोजां, गथ'नि थाखाय आर'ज खालामनाया मोजां, गथ'नि थाखाय रायजोफोरखौ लिंथुमनानै आर'ज खालामहोनाया दिनै इसोरजों दिनै साबायस होनजाथाव आरो इसोरनिफ्राय मोननो गोनांफोरखौ मोननो हाथावथाव। नाथाय बेबायदि खालामनायफोरा दिनै इसोरनिफ्राय जि मोननो गोनां बे मोननो गोनांनिफ्राय जानगाराव दिनै जोङो थानांगोन। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, आङो गोलाव खालामनो सानाखिसै। जोङो गथ'फोरनि थाखाय जोङो सम होनि, गथ'फोरखौ जोङो फोरोंनि, गथ'फोरनि उन जिबनखौहाय साननानैहाय जोङो लागारबो खामानिखौ जोङो मावथायनि।
आङो गोलाव खालामलिया आङो गोलावैहाय आङो बुंलांनो आङो हास्थायाखिसै जायखिजाया बेवहाय जोङो नुबावोमोन इफिसास 2 बालाक 4 सिरि बेवहाय गथ'फोरखौ बोराब होनो नाङा बे बिसयावहाय जोङो सोलोंनो हाबावोमोन नाथाय आङो बेखौहाय बे बिसयखौ आङो बुंलांबावलिया जायखिजाया जोङो बेखौल' गोसोआव लादिनि दिनैनि बे गोथार बायदिनि गेजेरजों जे जोङो गथ'फोरखौ सोलोंनो हानाय समावहाय जोङो फोरोंनो नांथारगौ अब्लासो जोङो उन जिबनाव गथ'फोरनि गोजोननाय आरो जोंबो बेबायदिनो गोजोनैहाय थांनानैहाय जोङो थानो हागोन। नोंथांमोना बुजिखाबाय आङो गोलाव खालामलिया इसोरा बे बाइबेलनि गेजेरजोंहाय जों बयखौबो बोर होथोंसै जोङो बे समावहाय आर'ज आयदायावहाय जोङो थांगोन जोङो आर'ज खालामनानैहाय जोङो फोजोबनायनिसो जोङो आवगायबोयो हामबायसै इसोरा जोंखौ बोर होथोंसै आङो गोथां बाइबेलखौ आङो बे समावनो आङो दोनथ'नाय जाबाय।